खुलुमबाय लोगोफोर साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन जोङो दा माने क'क्राझाराव थांगासिनो आरो माने मोनसे सि दाग्रा बुस्थु बेखौ हैनो नागिरदों बे जाहैबाय थाट बे थाटखौ माने क'क्राझाराव सि दाखांबाय नालाय गुबुननिमोन थाटआ लानानै फैथ'दोंमोन दा जों हैफिननो थाखाय बे थाट रिक्साजों दा थांगासिनो दङ बै ड्राइभारा जोंना गांसे 30,000नि बेना माने बाजैया 40टा दख'ना दानानै दा दोनथ'बाय जमा दोनबाय दांगुरिल'सै दा ओमफ्राय दा जोङो बे दख'ना दाखांनायनि उनाव बे थाटखौ मालायनिफ्राय लाबोफिननाय जादों नालाय ओमफ्राय दा हैफिननो नागिरदों ओमफ्राय जोङो दा थांगासिनो आरो लोगोफोर नोंसोर नैबे जों थांनाय माबाखौ थांबाय दा नैबे बिथाङा सिगाङाव माबा सालायोमोन 10 साखा सालायोमोन नेसनेल पारमिट बे सोब जायगायावनो सालायदों आरो नायदो सिनायना लादों गासिबो गारिखौ बियो सालायजोबनो हायो काठमान्डुआव डाइरेक्ट नेपालावबो सालायदों बियो ओमफ्राय डाइरेक्ट नेसनेल बिहार बे 10 साखाखौ सालायजोबदों बेनिफ्राय बियो गारि मा होनो गारिया एम्बासादरबो माने बायनानै लादोंमोन सिगां समाव आरो एम्बासादर सालायबाय मारुति सालायबाय सोब गारिखौ सालायबाय ओमफ्राय नेक्स्ट गारि फिसा सालायै माने गिदिरखौ सालायनो बाखांनायनि उनाव बियो नैबे बेटारि रिक्साखौ दा सालायबाय नाय जों थांगासिनो आरो ना हाथायाव माने बर' सिख्लाफोर जों थांगासिनो बे नैबे लामाजों लामाया जोबोद मोजां जाबाय बे जाहैबाय साहा बागानजों थांगासिनो आरो नैबे नोंसोर केमेरा मबाइल लानायखौ नुबाय जानांगौ भिडिअ खालामनायखौ नायदो बे साहा बागान जोब आरो बैयाव साहा फेक्टरि दङ बे साहा फेक्टरियावनो नैबे साहा बागानाव थानाय साहा बिलाइखौ खानानै जमा खालामनानै बेयावनो प्रडाक्ट खालामनाय जायो बेवहायना बिराद गुवार एरिया आरो बेवहाय बेसेबां हेक्टर बेखौथ' जों मिथिला जिखुनु जाया नोंसोर नुबाय साहा बागानखौ आरो नै जों थांगासिनो दं आरो बे लामाजों नैबे जोबोद मोजां लामा बरिया ओरै नायदो नै फेक्टरिया बै देखायनांसिगोन नुबायना फेक्टरिखौ जों दा थांगासिनो आरो ओमफ्राय टाउनसिम बिदिनो जालांजोब्बाय बै माबासिम आरो गौरां ब्रिज खाथिसिम क'क्राझार बे साहा बागानजों बे साहा आबादाव मावग्रा लेबारफ्रा दा सुथि जाबाय बेलासि सम जाबाय नालाय फेक्टरि लोगोफोर नाय बेवहाय गोबां मानसिफ्रा थांनानै थायो आरोना बे साहा बागानाव मावनानै दा नायदो नै फेक्टरि नाहर नुबायना ओमफ्राय जोङो थांगासिनो नै बिफांफ्रा जोबोद मोजां माने साहा बागानाव बेबादि बिफां गायोब्ला साहाया सान्दुङाव माने गुसु जायो ओमफ्राय बे साहा बिलाइखौ गोबां मुलि सारनानै एम्फौ जायै खालामो ओरैबादि गुवार एरिया ना नायनो बिराद मोजां नुखायो आंनि भिडिअ खालामनायाव नोंसोर मोजां नुवा जानांगौ खिन्थु ओरै सिङाव हाबनानै नायोब्ला माने बिराद गुवार एरिया ना नैबे बिथांखौ नायदो नै दा माने बेटारि रिक्साखौबो सालायगासिनो बेटारि रिक्सा सालायगासिनो जाबाय आं न'खर संसार बेनि थाखाय सोलिलायनानै मोजां न'आव थानाय मोजां बिसि फिसा लोमजानाय साजानाय नायनो न'खरावनो बाहेरायाव थाङोबा माने मिथिला नायनो थांगासिनो आरो नै लोगोफोर बे लामाखौ नुबायना बे डाइरेक्ट दतमानिफ्राय फैनाय लामा बेयो डाइरेक्ट क'क्राझार थांगोन आरो बियो बै कौसिजों फैनाय जेरै गासिबो साहा बागानजों जोबोद समायना मोजां नुथारो आरो मोजां नुथारो ओरैजायबो साहा बागान बिफांफ्रा नुवाखै बे बिफांखौ नायनाय मोनथिथां आरो दिनै बोथोरा माने जोबोद गुसु थान्दा अखाबो हादों नालाय
आङो फेसबुकआव लाइक हगारदोंमोन जायाखै लोगोफोर बेनि थाखायनो आं दा भिडिअ खालामबाय बेखौ इउटुबाव होनाय जासिगोन अननानै लाइक आरो साबस्क्राइब खालामना होदो गोजां बोथोरनि नुनांगोन अखा हानायखाय माने माबा भिडिअ जेकेट गाननाय जादों थान्दा नालाय दा जेकेट माने सुइटार गाननाय जादों आं गासिनो दं क'क्राझाराव आरो माथो जोबोद मोजां नुयोलाय जाबाय दालि गेसाव बै जाहैबाय दालि गेसाव मानै दालि गेसाव जों दा थांगासिनो आरो टाउनाव बे गामिया बे उरांफारा दै मोनहां जाबाय बे मागुरमारि उरांफारा मोनबाय उरां बायना जों दा थांगासिनो बे लामाजों दाथ' इलेक्सन खाथि नैबे बेनारफोरखौ नायदो बे फट' बिबान बिजेपि मदि सरकारा माने देशखौ मोजां खालामदों होनना बुंथारदों माने मदि सरकारखौ बयबो सापर्ट खालामो हिन्दु मुस्लिमसिम गासिबो मदि सरकारजों नै आं मबाइलखौ माबायदि हमदों लोगोफोर मदि सरकारखौ मोदी को हराना मुश्किल है क्योंकि मोदी को देश का बाहर और देश का अंदर जो भी प्यार करता है बोलता है मोदी जैसा दुनिया में लीडर नहीं है इसलिए मोदी को भी प्यार करता है ये देश की बाहर भी देश के अंदर भी क्योंकि मोदी रहने जब तक रहेगा तब तक बाहर देश के बाहर घूमना भी बहुत आसान है देख रहा है ना दोस्तों इसलिए सभी मोदी को प्यार करता है नुबाय लोगोफोर गारिया जमा जाबाय नैबे क'क्राझार फ्लाइअभार हाई सेकेन्डारि फिल्डआव आरो नायदिनै गोबां इलेक्सननि बेहाय गारि माने पोलिं अफिसार आरो माखासे अफिसारफोरखौ दोनहैगोन ना मागोन जिखुनु जाया गारि बास सुपार गासैबो बड'लेण्ड सुपार जमा जाजोब्बाय नुबाय बे जाहैबाय क'क्राझार टाउन फ्लाइअभार बेलासि सम मोनाबिलि सम ना बियो मोनानोसै बारा गोबाव टाइम गैला नै जों दा बेटारि रिक्साजों थांगासिनो नुसिगोन नोंसोरो क'क्राझार टाउनाव बेसेबां गारि मटर जाम जायो होंगो दोंगो बेलासि समाव नायलांबाय थादो आरो जों दा बेटारि रिक्साजों लासै मोजाङै बेटारि रिक्सा गोजोन थांगासिनो नै लामाफ्रा नायदो मा बुंनो सानो नोङो एसे बुंदो बहाय थाङामोनलाय आंनाबो बेटारिया ल' जाबायलै बेटारि नोंथाङा माबा उथो हरदों नामा औ नों बहाय थांनानै फैखो दा आं सिख्लाफोर नायदोंमोनलै टाउनाव खोमसिखाय रावखौ सिनायला बर'नि लिंबाय थादोंमोन ना नोङो बेटारि रिक्सायाव गाखोनो औ खिन्थु हारसासो नालाय आंहाबो हारसाखौ रोङा मोजां जादोंब्रा बर'नि रायलायनाया जिहेतु बर'लेण्डआव जोंनि बाथ्राखौनो रायलायनो मोना आजिखालि जोंनि लेंगुवेजआ बर'लेण्डआव थानानै हारसाखौ बर'जों लिरनांगौ हारसाखौ बर' बानायजोबनांगौ मोनाबाय नों अखा बांखा apa naik? Baik. Tahu sama orang itu. Cuma. Ini kan mana bawa tahu deh. Ada. Orang tahunya stickun deh kita apa buat macam apa sih? Mana ni deh kita naik apa naik macam ini video ko. Baik. Malah sudah kan ada maksudnya गाखोदों स्कुटियाव बाय टाउनाव बे क'क्राझार सिटियाव बेसे गोबाव आं जेनेबा बेसे गोबाव बेरायखो दिनै बेसे गोबाव बेरायखो दिनैल'सो फैफेरदों नालाय बिदि सालायनो रोंदों सावरिबोथ' बिराद जाम
बायदिसिना फाननाय मानाय सामब्राम रोङामोन आं बिदि खालाय रोङामोन ना आरो सनाफोरखौ नों सोंफेरदोंना सोंफेराखै सनाफ्राथ' दाम खम गोलैयो दुबाइयाव जेरै दाम खम बेखौ क'क्राझाराव दाम खम ना बे बिल्डिंआव हाबनानै एसे गाखोजानाय नोंलाय आजिखालि क'क्राझाराव दुइटाला माबा फैबाय दुइटाला स्पट फैबाय आजिखालि दा इलेक्सन सम ना बिराद गारि जाम मानसिफोरनि गोसोआवबो दुंहाव बे इलेक्सन समाव बिराद मानसिफोरनि साननाय हनाया एसे हाइयाव थायो आरो ब्लाड प्रेसारा नङा होमबा नैबे नङा बेबादि गारिखौ माला बायगोनलै स्करपिय'खौ साफारियानो जों हास्लाबावासै माथो हनै साफारिफ्रानो सालाय रोङा माथो बेयाव गोदान मोनो 25-30 बोसोरनि उनाव बे गासिबो हाइ बिल्डिं जाजोबसिगोन नङा होमबा 25-30 बोसोरनि उनाव पुरा बिल्डिं जागोन लेभेल बिल्डिं मानसियाबो मानसि जाहैसिगोन आसाम कामान्ड'फ्रा ओरै फैबायलै माने जायगा गैलाना जेरावबो फाथायनांगौ जायो बिसोरो गोदान सेंग्राफ्रा नायदो दानि साफारखौ होआखैना साफारखौ होआखै साफारल' होदों माबाफोर बादि जाबायब्रा थाइलेण्डफोर बादि नुबाय क'क्राझारखौबो डेनमार्कफोर बादि ओरैबायदि समायना नुदों बाजाराव नायदो बिराद मोजां ना नायदो बाजाराव नायदो चाइनाफोर बादि जाबाय नायदो 20-30 बोसोरनि उनाव बेफोर गासिबो फैनोल' अलदा नैबे जाहैबाय सिनेमा हल मोनलायदों गोदोनि जों उन्दैयाव थाबायनानै नायग्रामोन दा देरबाय दा गारि सुरु बानायबाय गोदोहाय सिनेमा हलमोन सल' आना दा सिनेमा हल बानायनाय जाबाय रायजो राजामोन दा नुला आरो बिथोरखौनो नैबे गालांबाय नै आंनि बे भिडिअ'आव बुंग्राया दस्राखौसो आङो हावलार लाथ'दों नोंसोर खोनासंबाय था बे खिन्थालांबाय थागोन नैबे कम्पानिया आं सालायनाय कम्पानिया ब्रेक लाइट गिदिङा आंना गारिया दस्रा कम्पानिया जोंबो जायो दा Indian model lah, mana original dah ya. Original lah.